मोजां नङा, खिन्थु बेसेबां साफा नै बिबार बागान। न'आ नायलाय न'आ गोरिब जानो हागौ, खिन्थु बेसेबां साफा। बिबार बागान बयनावबो लिसुआव नै। गिबियावनो सेरदासनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। बे भिडिअआव आं नोंथांमोननो देखायनो सानदों बेरायनायनि सोमोन्दै। जों बेरायहैनो नागिरदों ओरैजाय। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, मा जायगाफोरखौ नुलांनो हागोन, जों मा मा जायगायाव बेरायगोन। नोंथांमोना नुनो मोनफेरि जायगायावबो थांनो हागौ जों। अब्ला जागायनोसै भिडिअखौ। लोगोफ्रा दाबो सफैथ'वाखै, आं लोगोफोरखौ नेग्रोगासिनो दं, बिसोर फैबानो जों थांसै। स्टार्ट जाबाय जोंना, थांगासिनो। अबाव थांनाय जायो? गफा बेरायफैजेनबाय नै मोनसे पार्क, पार्कनि नामखौ मिथिया, खिन्थु हाबफैग्रोबाय आरो। दा दसे उनाव पार्कनि नामखौ नुहैनो हागौ। माबा बटानिकेल पार्क होननानै खोनादों, खिन्थु मिथिया अरिजिनेल पार्कनि नामखौ। जगिगफायाव जायगाया बङाइगाव डिस्ट्रिक्टआनो। अब्ला थांनोसै ब्रह्मपुत्र सेराव, हनै ब्रह्मपुत्र दैखौ नुबोनोसै। ओरैजाय ब्रह्मपुत्र नै, ओरैजाय जाहैबाय माबा नरनारायण ब्रिज। साल देनजारलै, मोजां नुगोन फट' लानो। भिउ हाजो सायावसो नै जा गोजौ, मेंबाय गाखोनानै। भिउ पइन्टल'सो दंखायो बेहाय दैनि। हाजो सायाव जोबोद गोजौ। भिउ पइन्ट बरिया। ओरै ब्रह्मपुत्र मोजां। हनै बै थिखिनियावबो बेरायहैदों हनै मानसिफ्रा। जों खिन्थु बै हनै बेसेबां गोजौआव माबायदि थाबायहैदों। बेबायदि जायगाया बिराद मोजां भिउ पइन्टआ। बै थांगौमोन जों, खिन्थु थांनो हास्लाबनाय नंला दा। बै रोमै रोमै नुहुरनाय मानसि गाखोलायनायाव बाहाय, खिन्थु बाहाय मोनागोन, खिन्थु बाहाय थांनांगौबा नोंथांमोना फैनो हागोन नोंसोरबो। एड्रेसा बे माबायानो जगिखफा। पार्क नामा लिरनाय गैया, खिन्थु बटानिकेल पार्क होननानै मिथिदों। नै एन्सियान्ट केप्स एन्ड रिमाइन्स जगिखफा। हिस्ट्रि दं बाहाय, हिस्ट्रि दं बिरादनो। नरनारायण ब्रिज गाखोफैबाय, एबारहाय थांसै रांसाफारा क्लिनेस्ट भिलेज गवालपारा। रांसाफारा क्लिनेस्ट भिलेज। एसएस सोरबा मीनाक्षी दासनाथ एसएस। हाबबाय नै गेटखौ जों, एबारहाय जायगाखौ सहैबाय नै। आबाद मावनाय पार्कआ सफैबाय। रांसाफारा बयनिबो जोंनि आसामनि साफासिन गामि। बरिया। पार्क एरिया नैबे जाहैबाय पार्क। पार्क ट्रि हाउसबो दङ। दोननानै थाबायनोसै। रांसाफारा एन्ट्रि दं। पारा ग्रिन गवालपारा, रांसाफारा क्लिनेस्ट भिलेज। मोजां नुदों जायगा। फुख्रि पाकेटखौ मोनमारासै। समायना, गोसोखौबो सान्थि मोनो। न'फ्रा गोरिब गोरिब जायगाया। ओमफ्राय दाख्लै मोनबावगोन होननायाव खोनायाखै। न'फ्रा गोरिब गोरिबथार ना, मोजां नङा, खिन्थु बेसेबां साफा नै बिबार बागान। न'आ नायलाय न'आ गोरिब जानो हागौ, खिन्थु बेसेबां साफा नुवाखै। बिबार बागान बयनावबो लिसुआव नै। मानसिफ्रा बांद्राय माबा नङा, हाय नङा। बरिया। मोजां मोनो जायगाखौ बिदि बानायनानै दोनबा। सोरबा सासे दैदेनगिरिया सानबायब्रा गामियाव जों ओरैबायदि खालामसै आरो होनबाय नै मोनसेबो दाखोर नुहुरा नों न'आव, मोनसेबो दाखोर नुहुरा नों न'आव। मोनसे नुबायना आङो दाहाय साफा खालामगोन, गाबोन फुङाव खालामगोन बेखौ। बरिया बरिया बिफां बारि मानि बिफां बिलाइनि माबाखौ नुबा नै दाखोरखौनो ओरैबो नुवा जेरैबो नुवा, लामायाथ' लामाखा। माबायाव बेम्बु माबायाव थाङो जों बेरायग्राफ्रा नै बोरो सासेयालाय बै थाबोबाय थाबायबाय फैबाय नै। Welcome to bamboo park, welcome to bamboo park. जों बेम्बु पार्कआव हाबसैलाय एबारै, बाहायबो फट' लानांगोन ना। पार्कआव हाबलांसै जों एबारै, हाबबाय बेम्बु पार्कआव। औवा बागान नामायखाखोन दा इलाय फेमास जाबायना जायगाया। औवा बागान ओइ बेनो पार्कआ ना, औवा बागाननि पार्कआ बेनो। माबा नायलाय नों नै ओइ फार्स्ट साफा खालामजोबनांगौब्रा, सासे सासे राननाय फाला राननाय मा बुंनो नायलायो। बेम्बु पार्क दंखायोना गारग्रा गारनोबा दंखायोना, बैलाय बालथिङाव गार। बेम्बु पार्क दंफां रोदाखौ माबायदि दानख'नानै दोनदों। ओइ हैया जरै गाखोनांगौ, जोबोद मोजां, गोसोखौ मोजां मोनो बिदियाव बेरायनो। गाखोदो आंबो मोजां माबायदि मोनो गाखोनायनो। पिकनिक प्लेसाव फैबाय जेला हाब माथो बरियालाय। ओइ न'आव बानायनांसिलै, न'आव बानायनांसिगोन बेबायदि गाखोग्रा बरिया। दे गोरलैफोर मा गोरलैफोर माबायदि मोनदों गाखोनानै? मोजां मोजां बरिया मोजां गाखोदो बरिया। ओइ नोंथांमोनाबो फैनानै गाखोफैनो हागोन, जायगाया मोजां, गोसोखौ मोजां मोनो। बबे जायगानिब्रा खिन्थादो माथो? गवालपारा भिलेज रांसापारा। नंगौना? बुरैफोरनि न' खाथि नामा नोंनि? खोनादों माबाबा मोनबा लांजागौमोन, लांनो थाल दंबा। नोंसो लाबोदों ना, नोंसो मिथिगोन जायगाखौथ'। बेरायनो थाखायनो पार्कआ मोजां। जायगाया मोजां, फट' लानोबो मोजां, मोनसेबो दाखोरखौ नुखाया नै। बिदि बिसोरजों फट' लानानै लेट जागोन। फाग्ला बै बागानखौ नायनांगोन हनै। नुवाखै नों न'आव नै बिबार बागाना, आयै नायाबा जागोन बेखौ। बरियालै न'आनो बिबार बागान गोजा नै। देनजार। बाहाय डनेसन बक्स दं नै, जोंबो फैथारनायनि नामाव बिथांमोना जाखिनि हायो डनेसन होलांनो नागिरदों। होदो दे होदो, बिथाङाबो होनो नागिरबाय जाखिनि हायो गोसोबायदि। नै बिथाङाबो होनसै नै, होबाय जोंनाबो होबाय, साफा खालामनो थाखाय आङो। दे होबाय दे। बेरायनानै फैखांबाय जों रांसापारा। दानिया नै बङाइगावआव फैबाय, रामधेनुआव एसे पार्कआव हाबलांनो, एसे रिफ्रेसमेन्ट जालांसै। थ' जों दा रामधेनुआव फैदों, पार्कआव एसे बेरायनो, रामधेनु पार्कआव। पार्क बथलफ्राव नै माबाया दै बथला बेसे बुरजा जानानै दं। पार्कआव बेरायफैदोंब्रा। गैया जरिया मोजां जागौमोनलै बेना गेलेनो। रामधेनु पार्कआव दसे बेरायफैबाय, लाइटआ मोजां। गैया जरै गेलेग्रा नै सानावबो गेलेजागौमोन, अखा हाजोबनाय दा, अखा सिजोबनाय लेथ्रा जागोन। नैबे जाहैबाय दालां दै गेजेरनि न' गोलोम बोथोराव जायगा लाग्रा फुख्रिनि। नाम no name please. बरिया। जों थांफिनसै। दसे बेरायबाय, जेबो बेरायनांगौ जायगा गैखाया, मोना फैबाय। दा जों न'आव थांसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो कमेन्ट्स खालाम। लोगोसे चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामनानै होदो। अब्ला जों थांफिनसै। बाय बाय।